थुनलाइ गाथोन हान्जानि नैथि जोनोम सान। बे थुनलाइ गाथोन हान्जानि नैथि जोनोम सानाव आं दतमा हालामनि बयबो थुनलाइ मोजां मोनगिरि एबा थुनलाइखौ अनसायगिरि बिथांमोननिसिम बे समाव आङो गाहाम हामलायथि जासिहरदों। जोंनि थुनलाइ गाथोन हान्जाया जोनोम मोनदोंमोन थांनाय 2024 मायथाइनि 24 अक्ट' जुलाइआव। फैयै फैयै दिनै नैथि बोसोर बेयो आबुं जाबाय। बेनिखायनो जोङो जोनोम सान खुंदों। जोनोम सान खुंनायजों लोगोसे जोङो गोबांथार हाबाफारि लादों। बे हाबाफारिया फुंनिफ्राय फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोङो फरायसा फरायसुलिफोरनिसिम उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय सावगारि बोनाय बादायलायनाय आरो 8 आरो 9, 10 बे थाखोनि थाखाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय आरो 11 थाखोनिफ्राय BA थाखोसिम जायगायावनो खन्थाइ लिरनाय बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारि जों दिनैनि दिनाव लानो हादों। दा बिनि उनाव जोङो मोनसे गुबैथारै देरसिन हाबाफारि जों नोजोर बोदों जे गेवलाङै खन्थाइ आवरायनाय एबा सुंद' सल' बुंथिनाय आरो जायफोर हारिमु आयदायाव आखा फाखा बिथांमोनहा मेथाइ रोजाबनाय बेफोरबायदि जों हाबाफारि लादों। दा थुनलाइ गाथोन हान्जाया जिहेथु नैथि जोनोम सान खुंबाय, दा बे नैथि जोनोम सान खुंनायजों लोगोसे जोङो जोंनि थुनलाइ गाथोन हान्जानि जे खुगा लाइसि थुनलाइ गाथोन मुंनि खुगा लाइसि बेखौबो जों दिनैनि दिनाव बेखेवनानै लानो हादों। दा बे थुनलाइ गाथोन हान्जानि जेनाखि माउथपिस खुगा लाइसि बेखौ बेखेवगिरि महरै जों मोननो हादों जोंनिनो क'क्राझार जिल्लानि सासे समाज सिबियारि प्रहलाद ब्रह्म बिदा गेदेर बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा जोंनि थुनलाइ गाथोन हान्जानि जेनाखि खुगा लाइसि राङारि अनसुंथाइ होनानै जों थुनलाइ गाथोन हान्जाखौ मदद होदों। बिथांनिसिमबो आङो दिनैनि दिनाव रोजा रोजा साबायखर जासिदों। आरो बे फुंनि हाबाफारियावनो जोंहा हांख्रायनानै लाबोबावदोंमोन जेवारि बाथि सावनाय। दा बे जेवारि बाथि सावनायाव जोङो क'क्राझार जिल्लानिनो DPO मानगोनां जसमानि ब्रह्म बिदा गेदेरखौबो जों मोननो हादों। बिदा गेदेराबो गावनि हाबाफारिखौ मावफुंनायजों लोगोसे जोंनि थुनलाइ जालिया जायनाखि लाइमोनफोर थुनलाइखौ मोजां मोनग्रा थुनलाइ खन्थाइ रायथाइ लिरनो सोलोंस्लिंनाय बिथांमोनखौ गोबांथार मोजां मोजां बोसोन होनानै थुलुंगा होनानै बाथ्रा बुंलांनायनि थाखाय बिथांनिसिमबो आं साबायखर जासिदों। बेजों लोगोसे जोंनि हालामावनो थानाय गोबां थुनलाइ मोजां मोनगिरि साहित्य बान्था मोनगिरि आरो सुंद' सल' बान्था जेरेखम दा नीलकमल ब्रह्म सुंद' सल' बान्था मोनगिरि बिथांमोनखौ जों दिनैनि दिनाव मान बिलाइ होनानै बरायनानै लागोन। बेजों लोगोसे जोंनि हालामावनो थाखानाय खन्थाइ मोजां मोनगिरि सुंद' सल' मोजां मोनगिरि बिथांमोनहा जोंजों फुंनिफ्रायनो हाबाफारियाव हेफाजाब होदों आरो बायदि हाबाफारि बिथांमोनहा लालांबाय थागोन। दासिम हाबाफारिया सोलिगासिनो दं। दा आं आसा खालामदों नैबे जोंनि थुनलाइ गाथोन हान्जानि जोनोम सान खुंनायजों लोगोसे जोंनि गोदान जोलैफ्रा जोंजों फैनानै जा एसे हायो गावनि लिरबिदांफोरखौ जथायनानै इयुन समाव जाहाथे गिदिर गिदिर बान्थाफोरखौबो जाहाथे मोननो हायो। दा जोङो बेखौ आसा फारिदों। मानोना थुनलाइ गाथोन हान्जायाव दिनै नों दं सोरबा सासे दं, दा बिथांमोनहा जुदि रुंग'खांनायनि उनाव बे थुनलाइ गाथोन हान्जा एबा आफादखौ सोर दैदेनगोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो थुनलाइ गाथोन हान्जायाव ओरैबायदि जों बिबानगिरि सोनानै लादों जे कलेज फरायनाय फरायसाफोरखौबो नोजोर बोनानै बेहाय बिबान होनाय जादों आरो सोलोंनो थाखाय लिरनो थाखाय जोङो गोरोन्थिफोरखौ सुज्रायलायनानै बा माबोरैहाय लिरनायनि आदबखौ जौगाहोनो हायो बेखौ जों सम सम सावरायनाय जायो। आरो इयुन समाव जों ओरैबायदि हाबाफारि लानो सानदों रांखान्थियारि जुदि जेंनायाव गोलैयाब्ला अब्ला जोङो बायदि बायदि सेमिनार सावरायनाय एबा थुनलाइयारि सरसा बेफोरखौबो इयुननि समाव लालांबाय थागोन बेखौ जों आसा फारिदों। बेनिखायनो आङो बयखौबो दतमा हालामनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनखौ खावलायनोसो लुगैदों। थुनलाइ गाथोन हान्जाया नायल' जाल' दतमायावनो जोनोम मोननाय। दा बिनिखायनो बयबो जुदि अनसायलायोब्ला इयुनाव बियो मोजाङै गेवलांसारनो खाबु मोनगोन आरो जोंनि दतमा हालामा मुलाम्फा जागोन। बेखिनि आसा फारिनानै आङो बयखौबो रोजा रोजा साबायखर जासिनानै दिनैनि बे थुनलाइ गाथोन हान्जायाव हेफाजाब होफैनाय आं बयखौबो फिन साबायखर बावनानै आङो एसेखिनिखौनो खावलायनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों।